सिवदो गरनैसो गरनैबाबो जायो मर्निं एवरीवन एंड वेलकम बैक माय चैनल नोंथांमोनखौ नैबे आंनि गोदान भिडिअ बरायहरनाय थाहैबाय आरोना नैबे दादा लाथाखौ लाफानानै बराय स' भिडिअखौ जागायनाय सिगां भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो साबस्क्राइबखौथ' खालामनाङा आरोना आं नांखाया साबस्क्राइबारखौ फुनानैल' आरोना जास्ट इन्जय लानानै आरोना भिडिअखौ सानफ्रामबो नायबाय थानो गोसो दंब्ला आरोना बेखिनियानोसै दादा लाथाय माबा बुङो नामा एखे बिदिनो खालामदो ओमफ्राय थाबैनो एग्ला खालामना होदो आरोना जाहाथे सिलभारफोरखौ जों मोननानै बिसिना इन्जुर आलायनानै दोननो हायो आरोना रायजोफोर ना मा होनो नंगौ राइट माखौनो नायबाय थाखो खाथिनि गोजायाव थुना होदो खोस्लिफोरजों होदलाबाय अके भिडिअखौ नायलांबाय थादो चलो जोंना बाजै हायलुआ नंमारगौ मानसिया बुहेबा जाजोबबाय माथो साइसआ भिडिअआव नों थगायमाराखैथ' मानसिखौ आंलाय थगायदों नंदोंमोन बेफोरबायदि हिनजाव मोनदों रंजा सालथे दुलुरनोबो सासे नायनांसिगौ गोमोमो सासे नायनानै ना सालथे इउटुबार दादाजोबसो बेहा गासिबो नैबेल' बेबो इउटुबार जानोसै नामा नोंना मा होनोमोनलाय इउटुब चेनेल नामा खोन्थालाय दे आंनि फेमिलिफ्रा नायथोंसैसो दाय गैयि चेनेल नामा नोंना हांसो गोदासिबाय आरोना सालथेया सालथे दुलुरखौसो मोजां खेबनानै दिनै गोमोमोनलै आयौ माथो महरगिरि नंखायो नोंखौ दासो बावै जानानै थांनाय टाटा हेरियार गारिजों सासे सिख्लाया गेसाव खिफिलांनो होननाय बेखौ मोनामनाय मोननानै साथाम सेंग्राया गन्थं फांथेनायावनो गोलैनानै गांब्ला फरायजोबो बेनो जाबाय आरोना गोदान निउस आपडेट थांलाय नों बैयाव बायरा मोनाव गन्द्राय गोदान लाना फै माबा सेसा गोदानो नंगौ बे जाया बिसिना बिराद स्लिम स्लिम सालनि फाग्लाखौ मबाइलजों होबाला हरदोलै नां सुनबा हांगौ 20 थाखा होनलै दादा इउटुबार मानसिखौ खामानि थिनदों जियायानो जिया नुखायोलै फाग्लाखौ नायखोबा फिसा फिसौ चेनेलखौ मानो नायसनथारा नङा र' मा जानो मा लोंनो एकदमबारे हांसोनि हांसो अमानि अमा दाउनि दाउ हा मा मारै फिसायखौ रायबाय थानो हायो होमबा बेयो आयौ रागायाखै अरखेलायथारो हिनजाव दालाखालै बाहाय नुखाजोब्बाय नोङो नङा दालाथ'खा दानो औलै नै माबा बानलु बानला सेसा एवनोसै सानैजों आं एवाथ' आं एथ' मोजां गोदाना होबाय आङो बोराय बुरैनि सेवनायखौ दिनै जोंखौ आलासि महरै जाहोदोब्रा फाग्लाखौ होनानैसो फाग्लाखौ साहाखौथ' आं लोङालै बेखौ जानाय जागोन आं बेखौ एरनानै जानोसै नामा आं माखनखौ सानिखौ वाव साहा इज भेरि बेड ओमफ्राय आलासिफोरखौ दा बेयावनो जाहोगोन आरोना जोंना अमा गेस जालायनाय आरोना बियो ज्लाव ज्लाव मल मल जादोलाय सालथे ओमफ्राय नैबे बाजै लावदांगि बे बाजै लावदांगि महराव जेना आखलाव जेना अनेक मानसिया सिनायखायो बेखौ बाजै लावदांगि होननानै मानसिखौ बोरैबा दिनै गुगल एक्सचेन्ज नुदों आरोना साहा लाबोना होफैबाय आरोना आंनो आयो नै आं मावनायाव बिराद आखा फाखा आरोना बिलाइ हरफिनसै माबा सम्पति हरफागोन आरोना 2 बिघा हा सना 1 तला बसायजोबखासै आरो थिरियारि बानायनो दोनखासै थिरियारि सालथेनि बिमासो बेबो सालथेया गासिबो बिमा होनफैनो मोनजोबो होनदों नामा आंहा सालथे जाया नालाय आंहा होननो मोनला आरोना थेवबो होनसाबजायो नेमनि आन्था ना बिमा इउटुबार जाजोबनानै हाजिराखौ सोर मावनानै जाबावनांगौ जायाखै नोंसोर चेनेल गैयिखौ मावसै आरोना आयौ आंनि चेनेलाव दिनैसो नुजानाय माबा मोनसे होनो नोङो आं हमफानांगोन नामा खाम मावगोरसै ओमफ्राय दा होनगोन आरो इया दे हमदोब्रा ओरै खावसे मावथिखौनो नायनानै लाबोनो रोंगारदोंलै फाग्लाया औ सालथे नोंनो अराखै जाबाय बिमा बुस्थुखौ नायगोन
सानसेखालि ना मारै होनदोंमोनलाय आदैनि सिङाव साथा सावथेबा माबा टर्च सावथेबा खामानि गैला नोंस्रा होननायनि माने जों बुस्थुखौ नायोसो होननाया सेसा एवसै नों दा आयौ जाखावजोबसै मल मल इंलिस मेकार मोना सेसा जायो आरो ना ए मोनजाफेराखै दा जानो फैदों आरो ना साले एकदम ओमफ्राय साले साले दुंखावजोबनायाव वाव लागाव बमाइगाव इस जानो हागोन हाया नै इंलिस मेकार मोना बानलुखौ सिगुलायनो होखाबाय जानो हालागै दाहा बयबो फेमास मिथिखागौ नङा नोंखौ माबाब्रा फायार खारि होनो बेखौ फायार खारि साले फायार खारि होनो आरो ना माने अरनि ओंख्रि जाहोगोन जों नोंसिनि दा अरनि ओंख्रि आयौ देन्जार बेरबोजोबबाय नै माथो माने गेसनिया बारा थावाना माने दा ओंखायनो संनाया बांसिन टेस्टि जायो आरो गोथावसिन जायो आरो लट अफ एलपिजि गेस होनलायनायनि हले मले गाइस टुडे आइ एम इंक्रिज लाब्रा होननाय जासिगोन ना बुङा राबिट हान्टार इज खारि मेकिं बाय इन्टारटेनमेन्ट वर्ल्ड बरिया होसिजोब्बाय आयौ मल मल जाखावजोबसै दा मजा इज मजा इज भेरि गुड इंलिस दा इंलिस मेकारजोंसो होगोन आं चेलेन्ज सानैजों दा वाट रेस नेम होनलायलायनायनो औ आवाज सरकार इज नट गुड होनलायनायखौ होगोनब्रा दा इंलिस मेकारा दा मा एन्सार होयो आं दा कुइसन सोंगोन आरो ना ना थांखुनानै एफा दुरबल बायदि मानसिफ्रा बिलाय फाग्ला खादारलाय मानसियानो ओंखायनो सानै हय खामानिखौ मावनांगौ होननाय मिथिया साले होमबा अ साले फरखेयाव आंना माथो डेन्जार नुयो फरखेयाव साबसिन नुयो माथो साले फरखेयाव बानायाना आङो ट्राय जाबाय मारै जालाजोबखो मा दैजों जाबजों जालाजोबखो जाजाला बे सेसाया एकदमबारे बेखौ जानाय माने मन्दिराव सामफ्राम फुजा होनांनाय मस्ला थै हो साले मस्ला थै होआबा जायाना साले माथो माने बे मस्लाया माने मानसिफ्रा रोङाना मस्ला मोनामहोयो नंगौ नङा सैथो बुंदों सैथोखौनो बुङो नों मस्लाखौ एसे खामदाब होनांगौ होमबासो मस्ला मोनामनाया खारो आरो ना माने एवनायनि सिस्टेम दं आरो ना थावनायनि सोंनानै लानो हागोन औ माथो मारै होनदों सोरबा रेस्टुरेन्टआव संग्रा सोरबा दाबायाव संग्रायाव गाज्रि हटेलनि बेसेबां खर्स लाना फैया होनदों खय बोसोर लायाखै आं हारसिं उन्दैनिफ्राय रोंनाय आरो ना बिमा बिफानि गुनानो हाबना दंखायो नङा ओमफ्राय बिबौनि आयौ माथो आंना केमेराया रेमब' सिखारलाय रेमब' डेन्जारलै होदो दे नोंलाय बर' सिख्ला मावनायाव दांनायाव साराय सुनायाव रोंखा राखा अमा आदार होनायावबो गुरुम्बा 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 नों मोसानांगौरा गान खननायाव गुरुम्बा आंलाय बर' सेंग्रा सेसा बेदर एवनाय हांसो एवनाय आंलाय आखा फाखा गुरुम्बा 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 जादो दुरा मिनियाव गासिनो नायदो मानसिखौ नायदो बोरैबा खाथियाव नायलाय गुंखि नुखायो आरो दहाय हिनजाव रायथिनाया बावबाय नोंना सालथैनो हिनजाव नायना होबाय आरो ना हिनजाव बेनाबो गोजा गोजा हिनजावनाबो गोजा गोजा माने फाइनालि जों देखायमारगोन आरो ना बेनि हिनजावखौ उनाव लासैनो देखायगोन र' नेनानै थाथ' आसोलफोर दा लाथ'वाखै लाबा देखायगोन चाइनानि कुकिं माबा जानाय मुकबांनिया मारै मोनलाय नाफा सिजों दिं नाफाम बाथोन होनलायदों एलन गेलनि एलाला आरो बेनिफ्राय साबसिन नैबे रोङो होनदों नामा खोनायाखै खनलाय नों नाफां सिंजों दुन्दिया बांद्राय होद्रायदों गेलम गेलम आलम दैलम ना दादा नोंनो आं हिनजावनि बार्थडेनि माबा लाबाय आरो मिस्टि ओइसो थगायबावबाय मादै मोननोबो जाथोंसै आरो ना जिउ गोलाव जाथों होननायनि ना दिनैहाय आंनि हिनजावनि बार्थडे आरो ना ओंखायनो दा मिस्टि लाबोबाय सालथे लाथाया रागा जोंगासिनो आरो ना नै बाजै औ बेलाय नै नायफैदो नोंसिनो लाबोथारबाय आं नै हिनजावनि बार्थडेनि हाट थगाय नामा आं मालाबा नों थगायनानै जाफैदां
बे गोसोमा दोनो आरोना आलासिफोरनोबो लाफाबाय बे गोसोम दङ ओमफ्राय बे माबाखौ जा मावजिनोबो होजोबदो बार्थडेनि ओइ जानानै ओमफ्राय सिरि सिरि थानो मोना मिथिबाय नोंसोरबो दे जिउ गोलाव जादो होनलाय दे होनलाय ए नोंहालाय बिखियानो होआसै होनलाय एसे बाब मालाबानो उइस खालामखांबाय हेपि बार्थडे होनहरलाय बाजैखौ बिखि देनां ओंखाम मोजां नङा नों थांबाथाय होनोब्ला आरो नायथारला एसेबो केमेरायाव नायला आरो रायलायनायलाय मादै इंलिसखौ खननैसो होना मिट्रिक 7 बार फेलसैलै बेयो खम नङाबा आयौ मिस्टि राङाखौ माथो लाइ मुथि नुस्लाय नङा मोजाङै रानाबो सथ'थि सिस्टार बियो आयौ दिनै माथो गुसु खालामबावनो ना दे आरो थांलायदो साहाफ्रा लोंलायदो सालदे अने सालदे लों जासाबदो मानो फैयामोन होनलायबावदो आं सेसा इउरपसो बिदि खालामबाय आरो जादो ब्रादार टेस्ट खालामनायदो सेसा बेदरा नैबे ना बेनो सेसा बेदरा जानाय नायदो गोथाव सेकेन्ड टाइम कय बोसोर जाखोमोन मोनजायैया 42 बोसोरसो जाबाय नामा होनदों बे हांसो जाहाज बे दैनि जादो सालि दुलुर नोंसो मावग्रायानो नों जायाबा सोर जानो जेराव सिगां नाम लाजोबथारनामोन खामानि गैयि नारजि जाग्रा खुलिजेनदो हान्थारफ्रा बेना सानसेयाव माबेसे मोनखो बेखौल' होग्रा बे ग्रामार मेकार ओमफ्राय हान्थार मेकार खाथार मेकार बेहा इथिं मेकार सासेया नोजोरा सालथे नोजोरा दा बिनि थाखाय संग्रानो 2 रां होनाय जासिगोन आरोना गैथ' बाखिसो जानोसै नामा नों आंबो इउटुबार जाबाय रायजोफोर आंखौबो साबसक्राइब खालाम होननायानो एसे जाबावदो बाजैनि हायनायखौ एसे लाबावदो दे दै हर एसे हर ए नों हायनायखौ जाथोंसै गोसो गोथारै दे बयनोबो एसे हरदो गरनैबाबो होनांगोनथ' जानांगोनथ' जोङो थांफासै नामा सेसा होसोना जाहोनो रकि मासे जाहोबावनांगौ दे देखि रकि फै ओंखारदो रकि ओंखारदो भाइ दे होमबा ब्रादार दे बुंजोबबाय जासिजोबनानै बिदाय होनायनि टाइम जाबाय आरोना जाहोनायनि थाखाय हाथायाव सेसा माबा हाबदों दा एरलांदो सेसा बेदर जाबा आं गयो